गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दा बे समाव न'आव आं दाखालि बावै हाबानि भिडिअ होदोंमोन गामिनि हाबा गोदोनि होननानै। दा जोङो गामिनि सेंग्राफोरजों जमायै जोङो थालिर दंफां गायगासिनो दङ। मानो होनोब्ला जोङो सिगाङो थालिर दंफांजोंनो जोंहा आफामोननि फंबाय दादिमोननि हाबा बेसेबा गिदिर गिदिर जायोमोन। गोदोनियाथ' हाबाया ओरैबायदि जायोमोन, बेनिफ्राय सिथ्लायाव थालिर दंफां गायजोबनानै साजायोमोन। दा जोंहानावबो दा बेखौनो जोङो साजायगासिनो दङ। बेनिफ्राय दा आङो मा होननानै थगायनो, आंखौ गोबां मोजां मोनग्रा फंबाय बिनानावमोनबो दोङो आरो गिदिरफोरबो दोङो। दा आङो नोंथांमोनखौथ' थगायनो हानाय नङा। गोबाङानो आंनाव कल हरनानै बुंदों हाबानि भिडिअ होदों, हाबाया सोरनि मार, नोंनि मार नामा? ओमफ्राय मानो खबर होआखै? आंनि लोगोफोरखौ आं दाबो मानो खबर होआखै? हाबाया सोरनि मार? आङो बे भिडिअनि जोबनायाव नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ। दा जोङो बिब्दिनो थालिर दंफांजोंनो साजायगोन। जेब्ला साजायखांजोबो अब्लानिया देखायगोन। बेवहाय गोबां मायबा मायबि होनानै साजायनो दंबोयो। जों दा जास्ट थालिर दंफांल' गायग्रोदो। बेनिफ्राय गोबाङानो एडभान्स आंनो माबा हरखाबाय, गोजोननाय जासि हरखाबाय आंनि हाबा होननानै। गोबाङानो एडभान्स जासि हरखाबाय। दा मा मांखो? बैसाग जेठ आसार सावन भाद्र आसिन काति आघोन, आघोन ना आघोन पुस मासावथ' हाबा जानो मोनला। पुस मासाव जों आलासिबो जानो मोना। पुस मासा गोसोम दिननो। बेनिफ्राय गाबोननो लास्ट सानसेल'सै बे मासनि हाबानि दिना। बेनिफ्राय दा आंनि ना मा बेफोरबायदि दाउट जाबाय थादो। आं दा थगाया, बे हाबाया आंनि नङा। बे हाबाया आंनि नङा, जोंहानि न'नि हाबा। बेनिफ्राय आंनि हाबायाबो बेफोरबायदिनो साजायनाय जागोन, नर्मेल। आरो दाखालि बावैनि भिडिअआव गोबां मोजां मोजां कमेन्ट हरदों, बेफोरबायदिनो जानांगौ हाबाया, गोदोनि बायदिनो साजायनांगौ। दा जों साजायगोन, दिनै हरसे खामानि मावगोन, लाइटनिफ्राय लानानै गासैबो खामानिखौ जोङो दिनै हरसे मावगोन। गामियाव सेंग्राफोराबो खमथार, गासैबो बिजि गोजा। दा थालिर दंफां गजेन जल्दि रोंना रोङा सिगांनि बायदि? सिगांनि हाबा दानि नंला। थालिर बिलाइनिफ्राय माबा हानाय आंनियाव होनोसै, आंनियावबाबो होगोन ना दिनैबो जाथारनांगोन? दिनैबो जागोन, जाजोबथारनांगोन। बानायगासिनो बे गेटनिखौ जों बानायग्रोनोसै। नै दा गेटनि बे दंफां थालिर दंफां गायनाया जाबानो जों हरै स्टेजाव लागै नामायलांसै। दे होमबा रायजोफोर ना। नङा, गोदो जों माबायदि खालामोमोन जोंहा दादिमोननि हाबाखौ गोसोआव दंना गैया? माबायदि थालिर दंफांनि जाबायदि गिदिर गिदिर। दा जोंहा दादैनि फिसालामोननोसो खोन्थानांसिगोन, नोंसा बाबामोननि हाबाखौ जों माबायदि थालिर दंफां गायनानै बानायदोंमोन ना? माबायदि बानायमोन? दानियाथ' बे नंला, बिदि गैला। लाइटखौ आङो बेयाव सिलिखायाव मोनसे होनो गुमै, सिलिखायाव मोनसे लांनि। नङा, बेनिफ्राय ओमफ्राय सिलिखायाव मोनसे फाननोसै। फट'आ गाखोनो हागोन ना? सिलिखा दंफां हाया? धाबा बायदिसो नुदोंना नुवाखै? धाबा। आरो लामायाव दंबोयो, डेक'रेसन खालामखांजोबनायनि उनाव जोङो माबागोन ना? हागोन ना? सोरबा दंफां गाखोनो हायो? गजेन लाइट फाननो हायो नामा सिलिखा दंफाङाव? दान्दाजों फानजाया बे लाइटआ? दान्दाजों हरजाया। थालिर दंफांजों मोनला। सान्थि माने गुसु न? गुसु, जोङो कुल माने थान्दा दै। मा होनो बोरै नुगोन? मानसिफोरासो गाज्रि मोनगोन नामा आंखौ? मा थालिर दंफांनि बेलाय मा फैसा गैया नामा? कनजुस नामासो होनगोन? कनजुसथ' जाया, फैसा गैयि दंफांखौसो नों बायनानै मोनबावनो थांला नै दाबादियाव। नों लायबानो मोनो। सिलभारखौ लायबानो मोनो दखानाव। लायबानो मोनो दखानाव। फैसा होबानो फैना सोंफैयो, नंगौना नङा? मोनो। दा नोङो थालिर दंफांखौ नागिरनो थांनाय माने बिराद दामिनिसो होननानै बुंजाबावगोन आरो।
नायनि गनिबो खोथा नायनि नागिरगोन थालिर दंफां नागिरनायाव नायनि अखा थंब्लेट जानांगोन दिनै दे आफे बवा बवा नों हारसिं हागोन हा हारसिं हागोन नोङो र' जाबाय माबायासो हारसिं हाथारगोन नालाय इयो थाल माबा सारायलायनो गुमै नों लाइट हरलाय आङो माबानि सानिफ्राय लाना फैनि आं हा हा सिलिखा ओरै सायाव मोनायाव सिलिखा होनसैखौ बे नुजों सिलिखा उनिखौ मोजां नुगोन बैलाय माबा दंखायो हायो आं गाखोनो आंनिखौ फाननि र' गाखोना फानना आं सिलिखायाव मोजां नुगोन हा थालिरफां दानबनोसै थालिरफांनि खुनु कमि गैया थालिरफां दानबायानो थागोन होबायानो थागोन बेसेबां नांगौ आरो मेन गेटआव नांबावगोन ना मोननै फांब्रै जागोन गोदो सिथ्ला गंसे थालिर बिफां गायोमोन फाग्ला नालाय ओइ जोंहा साथाम दादैमोन साथामनि हाबायाव भगबान धुलावज्रायलाय लाङोमोन हरसे थालिर बिफां गायनानै आरो हरसेया पेपार सिथाबोमोन नोंसोर रावबो मोनाखैना हा मैदादो फैनाया कुरनानिखौ मोनद' दाराव र' सोरानि मोनलैयो कुरनानि लायनायमोन खोमा लायनायाव जादो बासाव लायनायाव जादो सुक्लि जेरै खाखांनानै ओमफ्राय जों बेलुन खानोसै बेलुन खानानै ओमफ्राय पेपार हानो होनाया बेखौ लायजोबनोसै हा साफा नुबायना बेनिफ्राय हा बे मोनसेया बेखौ होमबालाय माबासिगोन थालियानो हाबदो थालियाबो हाबदो हा सेबथ' जेबो नङा गारिथ' सोलाना बेवहाय गारिथ' सोखाया ओइ थाथो बायहेरायावनो थागोन सोरलांनो बे मोनसेया हायदाबदा मोजांथार जादों बेबो ओइ दा बे जिरायथ' दोङो दे जिरायथ' ओइ जिरायनाथ' खामानि मावनि जों एसे हा होनसै जागोन